थावखौ होबाय आं दिनैहाय संगोन बियो जाहैबाय थाइबें बिलाइ आरोना लोगोफोर मिथिखागोन बयबो जाफेरबायना जाफेराखै थाइबें बिलाइजों अनलाजों संगोन नै मगावसो सोमनानै लादोंमोन आं नै थौसियावसो देगोन ओमफ्राय देहांगासिनो आङो ओमफ्राय नै दा एवनानै लाग्रोनोसै लोगोफोर मोजाङैनो दुंबाय आं थाव एसे होनानै लानानै एसेल' होनांगौ आरो थावखौबो खारै होखायो नालाय इयाव ओमफ्राय आं बेखौ थाइबें बिलाइखौ एसे एवस्रोनानै लानोसै आरो लोगोफोर मोजाङै जाबाय आं बानलु थाइथाम थाइब्रै होनानै लाबाय आं बानलुखौ देनानै होलायलाया देनानै होबा एसे खाब्रांब्रां मोनजानाय मोनो ओंखायनो सेरनानै होगोन ओमफ्राय संख्रि एसे होबाय दा बिलाइखौ होनोसै जाहैबाय थाइबें बिलाइ लोगोफोर बांद्राय गोबावबो एवलायनाङा ओरैनो एवदाब माबा होनो थाब एवनानै दै होनांगौ आरो बियो गोखा आरोना लोगोफोर बेखायनो बांद्राय बुरजा होनो नाङा आरो गोखा जानांगौ दै होजासिगोनबो बियो दै होनोसै दानिया लोगोफोर मोजाङैनो जाबाय दा दैखौ होनोसै आङो अनलाखौ बेसे बुरजा संगोन बेसेबां दैखौ जखा खालामनानै होदो आं बांद्राय बुरजा सङा मोनायावसो जानायथ' ओंखायनो आं बेसेबां होबाय आरो लोगोफोर दैखौ मोजां गोदौहाबथोंसै एसे हालदैबो होनानै होखानोसै एसे कालार फैनाय बायदि हालदैखौ आं एसे बुरजायैनो होखानोसै होनबा दाहाय होबा थाब माबा होबाथाय मोनामोना ओंखायनो दा एसे मोजां होखानोसै आरो हालदैखौ नांनायखिनि दाहाय अनला होबाबो नांनाय बायदि होखाबाय आं हालदैखौ आं बांद्राय जेबो होफाब सङा सिम्पोलैनो संगोन दा आं खोबहाबनानै दोनसै थौसि बोरायरायावसो दं अनलाखौ बिदियाव देनानै जानाया गोथावसिन जायोनो ग्राइन्डार मिक्सारनिफ्राय आरो नंनाया नंखागौ आरो बिदि उवालफ्राव ओमफ्राय बिदि देनानै जानाया गोथावसिन जाखायो आरो ग्राइन्डार ओमफ्राय मिक्साराव होनाय बायदिनिख्रुइ आरो देबाय थानोसै लोगोफोर आरो नोंथांमोनहा होनलायगोन देखायदों होननानै ओमफ्राय जोंहा ग्राइन्डार गैखाया दे लोगोफोर ग्राइन्डार बायथ'वाखै मानो होनबा परिश्रमानो गैयि जालांजोबथारबाय आरो आजिखालि एकदम जेबो माबा आखाइ आथिं सोमावनाङि बायदि जालांजोबथारबाय आरो एकदम इजिलि जालांजोबथारबाय बेखायनो आं ग्राइन्डारखौ बायाखै देनो हाखायो सौनो हाखायो उवाल गायहेनाबो दंखायो जेब्ला मानो ग्राइन्डार मिक्सार नांगौ बिदि होननानै आं बायाखै आरो नङाबा जिखुनु बायदो होनबाय थादोंमोन ओमफ्राय आं बायथाराखै देनो हाखायो होननानै बे मोजाङैनो माबाबाय लोगोफोर गेब्लेबाय नै आं बेखौ मोनसे जायगायाव दोनथ'नोसै खुरैयाव दोनथ'बाय ओमफ्राय नै आंना माइरं सोमनाया ओमफ्राय नै एसे ओरै फिसि फिसि होनांगौ मानो होनबा दैया मोजाङै रानाखैमोन नालाय बेखायनो दै थाबा थालथाब जायो बेखायनो एसे ओरै फिसि होनांगौ आरो माइरंखौ ओरै नै रुइनाया मोजां रुइखाबाय ओमफ्राय दैया मोजांहाय गसराखै आरो ओंखायनो दस्रा माबा खेरखाफ्राव लानानै गसर होजागौमोन आङो ओमफ्राय होलायासै आं एसे बुरजा लानानै देखानोसै जाथ'बाय होनोसैलाय देनाया दसेनो मोनो बिदियावबाबो एक्सारसाइज आखाइनि लोगोफोर न'नि माइरं परिमल माइरं बियो परिमल माइरंनि अनला देबाय थाग्रोनोसै आं लोगोफोर ओमफ्राय दा नै लोगोफोर आंना अनला ओंख्रिया बिराद मोजां गोदौबाय ओमफ्राय बिदि गोदौफुनायावनो बै अनखौहाय होनानै लानांगौ आरो आं अनखौबो दैजों मोजाङै गलायनानै होखाबाय ओमफ्राय आं दा बेखौ अनलायाव हरनोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो ओमफ्राय आं बोराइजों फन रायज्लायदोंमोन दे एसे खेंख्लें खेंख्लां खोनानाया
आंना दा अनला ओंख्रिया बिदि जाबाय आं बेयाव सदासो होदों दे खारै मोनासै सदाखौनो होबाय आं सदा होनायखायनो बिदि जाबाय आरो फेम्फोना थाइबें बिलाइजों अनलाजों सोर सोर गोथाव मोनो लोगोफोर आंथ' जा गोथाव मोनो खाथो खाथोनो बांद्रायल' होनाङा आरो एसेल' होनांगौ माने बांद्राय माने नोंनि अनला ओंख्रिया बेसे बुरजा जागोन बेजों डिपेन्ड जागोन आरो बिनि सायाव बुरजाबानो एसे बुरजा होनांबाय एसेबानो एसेल' होनांबाय आरो गोखा जाथारनोबा एसे बुरजा होदो ओमफ्राय ओरैनो एसे बुरजा गोखा एसेल' खाथो मोननो थाखायल'बा एसेल' होदो आरो बिदि एरबाय थानांगौ ना लोगोफोर अनला ओंख्रिखौ नङाबा गोदोयो दसे दोनहाबथानोसै लोगोफोर गेसाव संदों आं दिनै जा गरमानो बाराद्रायथारना ओंखायनो अरदाबाव सङासै आं बिराद गरम ओमफ्राय आं मोनसे खोथा बुंनो नोंथांमोनहा बयबो मिथिखायो आब' होनो आदा बाजै होनो आङो हायना एन्ड हिमसा आदा बाजै मोनहाबो इउटुब चेनेल दङ नामा हायना एन्ड हिमसायानो ओमफ्राय आंनाव कमेन्ट हरबाय थायो आरो आं बिराद गोजोननाय मोनो आदा बाजै नोंसोर बिदि कमेन्ट हरबाय थायो ओमफ्राय नोंसोर बे थाइबें बिलाइजों अनलाजोंखौ जाफेरदोंना जाफेराखै आदा बाजै आंनो कमेन्टआव खोन्थाहरदोलाय दे आं नोंसोरनि भिडिअखौ नायो ओमफ्राय आं कमेन्ट हरनाय जाया आरो बांद्राय नाया सानदों आरो नायबाय थाखायो आङो ओमफ्राय कमेन्टसो हरनाय जाया आरो बांद्राय ओमफ्राय आंना दाख्लैथ' देहायाबो बांद्राय मोजां नङामोन ना बांद्राय आं नायनाय जायाखैमोन आरो ओमफ्राय आङो नायो आं सिगांनिफ्रायनो नायखायो नोंसोरो बेबि मोनैनि सिगांनिफ्रायनो नायो आङो बेनो आरो आदा बाजै थेंक इउ स' माच आं मोजां मोनो बिराद मोजां मोनो कि आंनावबो बिदि कमेन्ट हरलायलायो होननानै ओमफ्राय गलापि बर' आब'आबो हरो आंनाव सम सम आं बिराद मोजां मोनो ओमफ्राय र' सोर सोर हरबावोमोनथाय आंनाव ओमफ्राय मन्दिरायाबो हरो दे आगै आंबो नोंनिखौ नायो खिन्थु आं कमेन्ट हरनाय जाया आरो बांद्राय हरो आं सम सम ओमफ्राय आब' प्रियंका बरगयारि आब'आबो हरबाय थायो आं नोंनि भिडिअखौ नायो आब' आंनाव जाय बिथांमोना कमेन्ट हरो आं नाम मेनसन खालामबाय माने आंनो हरखायो ओमफ्राय बे इउटुब चेनेल गोनांखौ आरोना बिसोरो आंनाव कमेन्ट हरो ओमफ्राय सोरबा हरबावो नामाथाय आं बावबावबायसो र' आं मोनसे भिडिअ लाबोगोन दे आंनाव सोर इउटुबारा कमेन्ट खालामो बिनि सायाव आं भिडिअ लाबोगोन मोजां नायनानै ओमफ्राय आंनाव उदालगुरि डिजाइन फंबायाबो हरबाय थायो आं बावनानै दंमोन